आयु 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 सान्दुङा जा गोसाखा। हाय लोगोफोर, JSN नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय। लोगोफोर, आं दा नैबे फोथाराव दंफैयो। आदा बाजैमोनहा खोथिया फुगासिनो दं। आं बैयाव थांनो नागिरदों खोथिया थिलियाव। बे जोंनि खोथिया थिलिनि लामा। सान्दुङाबो अयथासार गोसा। आलौलायनाय बायदि मोनो। खोमसि खोमसि नुलायदों। केमेराखौबो लानो रोंबा ना। बोरैबा लाबा खोमसि नुयो, बोरैबा लाबा स्रां नुयो। आरो मबाइलाबो आंनिया मबाइलजोंसो रेकर्डिं खालामनाय नालाय, मबाइलाबो बारा मोजां नङा। बैसोनो खोथिया फुगासिनो सान्दुं गोसायाव जिग' जिग'नो। खोथिया थिलि मोनफैबाय र'। नायलाय बाबुन खोथिया फुनायखौ माबायदि फुदों। फुनो रोंदों ना पके? देबु, आथिङाव बुनांगौ ना, आथिं थिखांनांगौ रा। होमबासो हाब्रुआ खारगोन ना। आदैयावसो बुदों माथो। बेबायदियावसो बुनांगौ दा। फुदोलायब्रा, बेखौ दोनथ'दो। बैयावबो खोथिया फुगासिनो दङ माखासे। सान्दुं गोसायाव जा खस्थ' मोनदों बिसोरबो। दि फुनाया मा नायबाय थाखो? Oh ya. लोगोफोर, आंबो दसे खोथिया फुफानोसै, थाब थाबाय बायगोन खोमा। सान्दुंआबो गोसाथार। दा आं फुनायखौथ' लोगोफ्रा नुथ'नाय नंला। केमेराखौबो दोनग्राबो गैया जाहैबाय नालाय। बोरायलायनानै फुनो रोङाखै नोङो। बोरायलायनानै रोङाखै नोङो। लोगोफोर, दसे दोनथ'नोसै। दा साहा लोंबाथाय दसे दिन्थिनो नाजानोसै। बेलाव बाजानानै दलद थाबाय दासो। लाबो मोनसेयाव। सिथासेयाव खाना हर होनदो। नोंबो बेलाव बाजाखै। इसा। इसा। खोथिया फुग्राया बेलाव बाजानानै दलद। गस्ला खुनानै आराम थाफैबाय। नारें जादों नै नारें। माइ गायनायसो बुंनाय। रलि
नै बिसोरो दहाय बैयाव जमा जमा खोथिया फुनानै नुनाया साहा लोंनो ज' जाफैबाय दंफां सायाव दंफाङा जा मोजांखा साहा लोंनो बार स्रो स्रो जिरायनो बिराद मोजांखाथार लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो लोगोसे कमेन्ट खालाम शेयार खालामनोबो लोगोसे दाबाव लोगोफोर अननानै आंखौ एसे सापर्ट खालाम जुमाय लोंनाङा